हेल' लोगोफोर सिगांनि खुलुमनायखौ जासिहरबाय। ओमफ्राय आं गोदान भिडिअ लाना फैलायबाय लोगोफोर। नोंथांमोनाथ' मिथिखाबाय जानांगौ दिनै माने मा भिडिअ लाबोगोन। थारमाने नैबे दुब्लिया दाख्लैहाय माने खोथिया फोदोंमोन बेखौ फुखांजोब्बाय आरो गायबायबो आरो ओमफ्राय ओरै गायजोब्बाय नै नाहरदो ओरै आं नोंथांमोननो देखायलांजोबगोन। नायबाय थादो भिडिअखौ लोगोफोर। नैबे फुबावनांगौ दङ नै एसेल'सै। दा माने बेखौ हाजोब्बाय खस्थ' मस्थ' गायजोबनानै हाजोब्बाय लोगोफोर। ओमफ्राय दा बै एरियायावहाय मोनसे माने लादेरबावदों आरो हा थोआ नालाय लादेरनानै गायदेरबावनाय जाबाय आरो लोगोफोर। नायलांदो लोगोफोर आं नोंथांमोननो देखायलांगोन बे फुरा गायजोब्बाय नै। बेथ' दाख्लै अखा हायै समाव फोथारफोर बायदिसोमोन। ओरैबोसिम गायबाय नुबायना नैबे गायगोदान ओमफ्राय बै गायबोनाया एसे सोमखोर जाबोहांबाय लोगोफोर। ओरै गायबोबाय ओरै गायबोजोब्बाय नै गुवारानो जाबाय ओरै गायबोबाय ओइसिम आरो ओमफ्राय गायजोब्बाय आरो ओमफ्राय नैबाव खोथिया फोदोंमोन नै बेखौबो गायग्रोखाबाय। ओमफ्राय दा फुनांगौ दं नै एसे बिलाइ बै आरो नैबेखौ फुबावनांगौ दं आरो बारा गोबाव गैला हानोसैयानो। बै साराय 3 बिगा दं आरो साराय 3 बिगाखौ लादेरबाय साराय 3 बिगाखौ गायदेरबावनांसिगोन आरो उफाय गैया। जों गोरिबफ्रा माने लादेरनानै गायाबा माखौ जानो। बेराफारसे मा होनबावनो आरोना बेराफारसे फैसायाबो ओरै जोंना थाब मोना 20-25 थारिख जालाहैयो लोगोफोर। आरो बेराफारसे खामला हाजिराबो होनो हाया बिराद दुखुनि बाथ्रा लोगोफोर। दा माने मा होनो आरोना आदसा लोगोफोर नोंसिनिथिं माइ गायनाय हाजिराया बेसेबां? जोंथिंथ' 300 थाखा खरि होनाय जायो। दा सानै सोयोबानो सानसेनि हाजिराया थांजोबो आरो होमबा माबे थाखाखौ होनो बबे थाखाजों हाजिरा होनो हानो उफाय गैया। माने बैबो माने माइ फाननानैसो ट्रेक्टर होनाय जादों। बैखौ ट्रेक्टर होबाय 3 बिगाखौ माइ फानबाय माइ फाननानैसो ट्रेक्टरखौ होनाय जाबाय आरो लोगोफोर। फैसा गैया फैसा मोना जोङो माने आंखौ दा माबा मोनसे खामानि मावो बियो सानगोन माने फैसायानो सहाया आरोखि लोगोफोर। नालायफ्रा लोगोफोर आं नोंथांमोन देखायलांबाय थानो लादेरनाया बेनि जोबनाय नै ट्रेक्टर होजोब्बाय ओइनिफ्राय गायबोगोन बै मोसौ नुनाया मोसौ गुफुर नुनानै दंना बेनिफ्राय ओरै गायबोगोन आरो लोगोफोर। बेनो माने खोथिया फुखानायबो गैया साननै सानथामसो फुखाना लाखानोसै ओमफ्राय बेनिफ्राय गायनोसै आरो बारा गोबाव लानाय नङा सप्तासेनि गेजेरावनो हागोन लोगोफोर। उफाय गैया आरोना। दै सेराव बेरायफैबाय लोगोफोर। दै सेराव बेरायफैदों आङो दा नायफैदों साथाबो मोनसे लादों नै लावखार साथा बेनो साबुखा दैसा देरबोदों अखा हादोंमोन नालाय दिनै मोनायाव एसे हादों बिनि उनाव नै दा देरबोबाय नै देरबोगासिनो दं। बे देरबाथाय आरो दुब्लि बारिया लोमहैलायबाय माइ गायगोदाना जुदि लोमोबाथाय गैला आरो जोबला। अखाबो फैसिगौ थांनांसिगोन लोगोफोर। गोबां बाथ्रा सावरायनांगौखौथ' सावरायखाबाय उनावहाय मा जायो समासो खोन्थासिगोन लोगोफोर। बेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर। जायफ्रा चेनेलाव गोदान नोंथांमोना अननानै साबसक्राइब खालामदो आरो लाइक खालामदो शेयार खालामदो आरो लोगोसे कमेन्ट लिरहर। आरो नोंथांमोन आङो खावलायनो सानो आङो फेसबुक पेजनि गोजौआवहाय मोनसे लिंक होनानै दोनखायो बेखौनो नोंथांमोना बे लिंकआव थुनानैहाय इउटुबाव थांनानै नोंसोर साबसक्राइब खालाम आरो लोगोसे लाइक खालाम लोगोफोर। आङो इउटुबनि गोजौआवनो होखायो लिंकखौ नोंथांमोना बे लिंकआव थुनानै साबसक्राइब खालामहैबानो जाबाय लोगोफोर। गोजोन्थों लोगोफोर बाय।